गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङाव अडिटरियाम बेखेवदों। बडलेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारीनि मुङाव अडिटरियाम लुनायखौ दिनै बेखेवना होबाय। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव एम दिगन्त बरुवानि नाजानायाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालायगावआव बडलेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारीनि मुङाव अडिटरियाम लुनायखौ दिनै बेखेवना होबाय। आरो बे मुंख्लं सुजित नार्जारीनि मुङाव गोदानै लुफुंजानाय अडिटरियामखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बेखेवनानै होयो। नोंगौ थारैनो बिटिआर सरकारा मोन 40 बियाबाव मोन 40 अडिटरियाम लुनायनि खोथा होनाय बायदिनो दिनै खालायगावआव सुजित नार्जारीनि मुङाव गिबि अडिटरियाम लुनायखौ बेखेवना होबाय। बड'लेण्ड सोमावसारनायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारी बिथांनि मुङाव जोंनि 40 जि कनस्टिटुवेन्सि बेवहाय 40 जोङो अडिटरियाम लुनायनि बाथ्रा फोसावदोंमोन आरो बे 40नि लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय फार्स्ट दिनै बेवहाय मोदैबारि समस्थियाव कालायगावआव बे अडिटरियामखौ लुफुंबाय, जोबोद समायना जादों। आं बेनिखायनो बिनि EM बिथां दिगन्त बरुवाजों लोगोसे बिनि रायजो राजाखौ आं साबायखर बावदों। आरो सुजित नार्जारी बिथाङा अरायसम जोंनि थुलुंगा, बिथांनि जि थैनांनाय थासारि बेनो दिनै जोंनि बर' हारिखौ जोंनि थामोन्था जोंनि सिनायथि लानानै थांना थानो हानाय थासारिखौ दिनै दानानै गालांबाय। दा नंखायनो दिनै बर' हारिया मोनसे गोग्गानायनि गेजेरजों गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानो हादों। स' बिथांनि मुङाव जोङो अडिटरियामखौ गासै 40 समस्थियाव 40 लुगोन सानदोंमोन, नाथाय रायजो राजाफोरनि डिमान्डआव आरोबाव 10था गोदानै लुनो थाखाय थिग खालामनाय जादों। दा बेखौ आङो दिनै बेवहाय मावफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों। बिनि अनगायैबो जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङावबो जोङो माखासे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुफुंगासिनो दङ। बेबो फरायसाफोरनि थाखाय, आबादारिफोरनि थाखाय, बयनिबो थाखाय बे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टारा बाहायजागोन। बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर बिटिआर सरकारा दा आखायाव लादों जे गोजोन थासारि फैनायनि उनाव जोंनि माहारिखौ जौगानायजों लोगोसे जोंजों रायजो जानाय गासैबो माहारिखौ जों जाहाथे समानै जौगालांनो हायो बिनि थाखाय गोबां हाबाफारिखौ अलरेडि लानाय जाबाय, माखासेखौ मावफुंबाय, माखासेखौ मावफुंनायनि लामायाव दा जोंनि सरकारा फुल्लि रायजो राजाफोरखौ लानानै जिखिनि मिसन भिजन लादों बेखौ जोङो खामानि मावनायाव आगान सुरगासिनो दङ।